everyone, welcome back to my channel. दिनै आङो मोनसे भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननि सेराव माने आंहाथ' दा जेरावबो थांनोबो गोनां गैथ'वा माने हायानो थांनो गोनां दङबाबो थांनोनो बिनिफ्राय आरो न'आवबो बारा संनो खावनोबो एसे हाथ'वाखै माने ओरैनो मालाबा एसे एला सङो ओमफ्राय बेफोरखौबो देखायबाय थानो आङो भिडिअ लानो हायाखै माने ओमफ्राय आङो मा भिडिअ होनो होननानै सानबाय थानानै दिनै आङो ओरैनो माने आङो न'आव मा मावनो थागोन आं बेखौ नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम ओमफ्राय आं दायो जि सुग्रो नागिरदों दायो फुंनि 8था जाबाय ओमफ्राय मा संदो इसिङाव आं नायहैग्रोनोसै ओमफ्राय ओंखामखौ आं जाखांनानै जि सुहैगोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो स्टार्ट खालामनोसै बिसोरना आलुजों बयलार एवगासिनो ओमफ्राय आंनिया दाउ बेदरजों आलु थावबो होनो मोना हालदैबो होनो मोना ओमफ्राय एवफ्रामनायाव थाव थोबसे होदों आरो बेदर एवफ्रामनायाव ओमफ्राय आलुखौबो मोनजायामोनसो थेवबाबो आं जानोसै ओमफ्राय नै जोंहा दिनै मारा नागासिनो दङ नै लोगोफोर आं दा जिखौ बे दैमायाव सुगोन ओमफ्राय आं दा नैबे दालांखौ थाबायलांगोन आरोना बेखौ बारलांना बैथिंजाय सुहैगोन आं दोनहैखाबाय आधा दोनहैखाबाय ओमफ्राय आधानै दंबोयो आंनि दख'ना ओमफ्राय जोंहा प्रिन्सेसनि जि हासुनाय खिनाय जि आरोना ओमफ्राय आं दायो बे दलांखौ थाबायनोसै जोबोर गिथावना आं फार्स्ट फैनायावथ' आं एसेबो थाबायनो हायामोन बेयाव माने बिराद गियोमोन आरोना ओमफ्राय दा थाबायदाव एसे थाबायनो हाबाय दा गिला आरोना थेवबाबो हमाबा थाबायनो हाया आखाइ फारसेदो हमथारनांगौ आरो नै खुयायानो मोजां खाराखै सान्दुंआ नांफैथ'वाखैनो इसेल' नांबाय ओमफ्राय आं दायो सुखानोसै जोंहा मारानबो नाबाय दङ नालाय ओमफ्राय जेनायदाया बिमानैजो दङ ओमफ्राय आङो बिमानैजो बि थानायावनो जिखौ सुखाना लानोसै बेयाव मुस्रि आरो कम्बल दङ कम्बल फिसा ओमफ्राय बेखौ आं दायो लायफिननोसै नै बेखिनियानो जिया नै माखासे ओंखारखायो दिनै आं हारसिं सुनोसै हासबेन्डआ माने माइ नानायाव थाफाबायना माइ रोगानो बेखायनो दिनै आं हारसिं सुनोसै आरोना नङाबा जों सानैदोसो सुयो आं हारसिं हागौआना इमान माखासे बेखायनो माने हागिस गानहोनोबा माने हागिस गानहोबा उदै सायो होनना बुंदो जोंहानि माया बिखुनजोआ माने बेखायनो न'आव थाबा गानहोआ आरोना ओमफ्राय जों जालांबाथ' गानहोखानांगौ बेखायनो न'आव थानायाव गानहोआ बेफोरखौनो होनानै दोनो ओमफ्राय आं दायो सुनोसै जोंना दैया जोबोर आइरन गोनांखा बेसे सरना सुनो बेखायनो दैमायाव सुयो जोङो आरो गिदिर जिखौलाय बेसे सरना सुबाय थानो फिसा फिलाखौलाय हायो ओमफ्राय दायो बेयावनो सुगोन आं दैमायावनो सुलायनोसै जाखांबाय नामा जाग्रोबायलै इसोर जाथ'वाखै जियानो गांसेबो गैला ओंखायनो सुग्रोफैबाय आङो गांसेबो गैला दा इयावबो हासुबायसो खोमा मार गले हासुखायो आरो जि बुरजा हासुखायो सोलायखानांगो लोगो जस्टिना सिदावगोन दे एक्जाम जोब्बायबा जोब्बाय बेखौ सुग्रोना होनोसै आङो रानग्रोनायनि ओमफ्राय बाखिखौ उनाव सुबाय थानोसै ख्रिस्टमासाबो सफैथारबाय न'खौनो साफा खालामनो मोनला दाबो मारानबो दाखाङाखैमोन नालाय मारानखौलाय दिनै दाखांसिगोन दाखांनायालाय थेवबाबो आरो जोंहा प्रिन्सेसानो डिस्टार्ब खालामबाय थायोना एसे बेखायनो गोसोबायदि मावनो हाला दानिया ओरैनो दसे मावलाय बिदि जासिगोन आरो एबार फिथा सावनोबो खस्थ'सो जासिगोन आरो आंथ' मोनजानायबो नङा फिथाखौबो माइब्रानिखौ ओमफ्राय आरो ख्रिस्टमासाव ओंखामबो मोनजानाय नंला एबारो फ्रि ख्रिस्टमासखौबोथ' रावनोबो मोनजायासै आङो थांनोनो मोनासै नेक्स्ट इयाराव जानोसै आरो एबारथ' जोंनाव बोग्रिबो दंसैलै बोग्रिबो मोनजानाय नंला आङो जिखौ लामनोसै आं दायो लोगोफोर
नै लोगोफोर आं जिखौ लामखांजोब्बाय ओमफ्राय बे हिस्ट्रि फिसा फिसाखौ आङो न'आवसो लामहैगोन बेयाव फोरानथ'दो दसे न' माने मारा नाबाय दङ नालाय आरो सान्दुंबो नांथ'वाखै बेखायनो बेयाव दसे फोरानथ'दो आं सुखांगौमानि ओमफ्राय आं दायो लाना थांफिनगोन ओमफ्राय नैफोरो जोंहानि नङा बेखिनियाल' आंनि आरो सुनो दंबावोसो माखासे ओमफ्राय आं बेखौ सुना लाग्रोनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं मेंबाय फोराननो हाला थेख्लायासो फोराननो हाबाय ओरै जागोन दे रानगोन रानाबा दिनै नै सुखांजोब्बाय आं दायो थांसै न'आव दा मा जानानै दङ थननोनो मोनाखै आं नैथिंजायबो नै बेखौ थेख्लाया मालाबा हायाव उन्दुयो ओमफ्राय थेख्लाखौ बेखौ बनानै उन्दुनो होयो आरो हायाव माने थान्दा ना बेखायनो बेखौ हायाव बोयो बा कम्बल दङ ओइ दहाय सुना होनाया बेखौबो बियो बनानै उन्दुयो ओमफ्राय नै जेरैबायदि हालोदाव दङ आरोना माने एसेबो साफा खालामला नै जोंहा खिरखिखौनो दाबो होनो हाला बोसोरसेयानो जालायलांनोसै दाबो होनो हाला नामा ना नामा मबाइलाव माबा गोजा नुदो सोरना मानसिखौनो गोजा नुदो नामा सोरना हाय होनदो नोंबो हाय आखायानो नायलाय सुइटारा गोलाव नै बारसिगिबो आखायानो थाखुमाजोबना दङ नामा जिउ नों आनैजों थादोंमोन नामा आनैजों थादोंमोन नोङो सना मानसियानो मादुनो थानो मोनाखैमोन हा आयु दावराव मोनदों नोङो मा माइखौनो दाबो नाखाङाखै आं सान्दों नाखांबाय खोमा होननानै माने सा लोंनो थाखाय बिसोर बन्द' खालामथ'दोंमोन आरोना ओमफ्राय आं नाखांबाय सानदोंमोन नाथाय दासिमबो नाखाङाखै आं नाखांबायसो सानदोंमोन ओमफ्राय माने हाय होनदे हाय मोना सोरना मानसियानो माथो दासो बामजानो मोनदों नोङो हा दाउ लोगोफोर